लोगोसे जुदि मोजां इसोरा अनोब्ला नेक्स्ट जोनोमाव आं बे गामिनि बिजामादै जानो मोन्थों। Thank you so much for inviting me. गिबियावनो आङो मा होनोमोनलाय महेन्द्रपुर गामिखौ आं गोसो गोरबोनिफ्राय जासिहरबाय। नै दा प्रब्लेम जादों, आं नेक्स्टआव होफिनगोन। एसे गोसोखौ दुखु मोनदोंना? बे दुखु मोननांगौ आंनो। अके माने एसे खनगोन आं खनगोन, आं न'निफ्राय मबाइलाव खनगोन आं। माने नै ब्रादार प्लिज अरजाया जेबो नङा, जोबखासिगौमोन। आफस'स थादोंना बे टाइमाव नांगौ, बे टाइमाव नांगौ लेखा मानसि नेक्स्ट बार। बेनिखायनो आं बेखौनो बुंबाय, आं बे गामिनि मानसिफोरखौ आंनि गोसो बोनबाय आबैमोनखौ आं बोर होलांनो नागिरदों। 100 बोसोर होगोन गासिबो, सासेयाव सिगां फैया, राव फैया, 101 बोसोर होगोन। लोगोसे आंनिफ्राय 2 बोसोर बाराबाव 102 बोसोर होनांगौ। लोगोसे जुदि मोजां इसोरा अनोब्ला नेक्स्ट जोनोमाव आं बे गामिनि बिजामादै जानो मोन्थों। आं एसेयावनो आंनि बिबुंथिखौ फोजोबबाय, आंनि मेथाइखौ फोजोबबाय। आङो रेस्ट लाबाय दै, आंना बिराद प्रग्राम दंबावो। थेंक इउ। जोबोद